खुलुमबाय बयखौबो आंनि सैथोनि लामा इउटुब चेनेलाव नोंथांमोन साफ्रोमखौबो बरायनानै लाबाय आरो फोरबो जिसु ख्रिस्टनि गोथार मुङाव साफ्रोमनोबो गोजोननाय जासिहोबाय आरो बे समावहाय आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे टपिक लानानै फैबावबाय आरो बे टपिकआनो जाबाय इसोरनि रावाव जोबनो गैयै गोथां दं। इसोरनि रावाव जोबनो गैयै गोथां दं आरो बे जोबनो गैयै गोथाङा इसोरनिमोन, जिसु ख्रिस्टनियाव दं। जोङो सासे उन्दै गथ'आ जोनोम जाब्ला रावखौ बियो लाबोफाया, बे लाबोफायो मोदोम आरो जिउखौल' बियो लाबोफायो। जेब्ला बियो देरो 2 बोसोरनि परे 1 बोसोरनि परे बियो थाबायनायजों लोगोसे रावखौबो बिमा बिफाया बेनो फोरोङो। बिमा बिफाया बेनो फोरोङो। बे रावानो इसोरनि रावमोन। बे रावानो इसोरनिमोन आरो बे रावावनो गोथां दं, जोबनो गैयै गोथां दङ। जों जोनोमाव आङो जेब्ला जोनोम जादोंमोन अब्ला आङो रावखौ मोनाखै। 2 बोसोरनि परेसो बिमा बिफानिफ्राय रावखौ जों मोनो। माने रावखौ जों जोनोमनिफ्राय मोनबोफाया। जों रावखौ जोनोमनिफ्राय मोनबोफाया। जोनोमनि उनाव 2 बोसोरनि परेसो जों देरलाङोब्लासो जों रावखौ मोननो हायो। बे रावा बिमा बिफानिफ्राय, बे रावा जोंखौ रायलायनो फोरोंदों, जोंखौ लेखा फरायनो फोरोंदों, जोंखौ गेदेर उन्दै सिनायनो फोरोंदों, मान सनमान होनो फोरोंदों। बे रावा जोंखौ मोजां गियानि गुनि मानसि जानो फोरोंदों। बे रावा जोंखौ मोजां लामाजों दैदेनलांदों। बे रावानो इसोरजों लोगोसेमोन। बे रावानो इसोरनिमोन। बे बुहुमनि गासैबो मानसिफ्रा गैयाब्लाबो बे रावा दङ। गैयैनि सिगांनो, बे बुहुमा गैयैनि सिगांनो राव दंमोन आरो बे रावा इसोरजों लोगोसेमोन आरो बे रावा गोथांमोन आरो बे गोथाङा मानसिफोरनो सोरां होबाय। जहननि 1 अध्याय 1निफ्राय लानानै 4 पदसिमाव जों फरायोब्ला मोननो हायो। जों फरायनानै खोनासंनि गोथार शास्त्रनिफ्राय। संसारखौ सोरजिनायनि सिगां बाथ्रा दंमोन। बियो जाजेननायनिफ्राय इसोरजों लोगोसेमोन। बेजों गासैबो जाबाय आरो बिखौ नागारनानै माबा मोनसेयाबो जायाखै। बेयाव गोथां दंमोन आरो गोथाङा मानसिफोरनो स्रां होबाय। संसारा जाजेना सायावनो बाथ्राया दंखायोमोन। आरो बे बाथ्राया इसोरजों लोगोसेमोन आरो बेयाव गोथां दंमोन आरो बे गोथाङा मानसिफोरनो सोरां होबाय। जोनोम जायैनि सिगां राव दंखायोमोन। बे रावा इसोरनिमोन। बिमा बिफायासो गावनि गथ'फोरखौ, गावनि फिसाफोरखौहाय गोदै राव रायलायनो, माथ्रि बिमानि राव जोंखौ फोरोङो। बे रावा इसोरनिमोन। बे रावखौनो इसोरा जोंनो होदोंमोन। जोङो थैलांगोन। रावबो मानसिया गोबाव थाबाय थानो हाया। 100 बोसोरनि परे, 80 बोसोरनि परे जों बयबो थैलांगोन। साफा बैसो सम जायोब्ला जों थैलांजोबगोन। इसोरनि रावा, बे रावा जोबथाराजासे थाबाय थागोन। बे रावानो मानसिखौ लिड खालामलांबाय थागोन। जोबनो गैयै रंजानायाव बियो नोंखौ लांगोन। जोबनो गैयै आसनखौ बियो होगोन नोंनो आरो बिनो इसोरनि खाथियाव लांगोन। नोङो मोजांखौ सोलोङोब्ला नों मोजां आसनखौ मोनगोन। गियानि गुनि जागोन, मान मोनगोन, बयजोंबो सिनायजागोन, मिथिजागोन। बुहुमाव गेदेर मानसि होननानै मान सनमान मोनगोन। नोङो जेब्ला गाज्रिखौ सोलोंगोन, नों बयजोंबो मिथिजागोन गाज्रि मानसि होननानै।
बयजोंबो मुगैजागोन नोङो बियो गाज्रि मानसिसो बेजों लोगो जानो नाङा होननानै नों एखुथा सानजागोन नों मुगैजागोन नों नेवसिजागोन नोङो मुगैजागोन आरो नेवसिजागोन बेनिखायनो इसोरा जोंनो मोजांनि थाखाय जोबनो गैयै गोथांखौ जोंनो होबाय जिसु ख्रिस्ट'नि गेजेरजों बे गोथाङा जिसु ख्रिस्ट'नियाव दं बे गोथाङा जिसु ख्रिस्ट'नियाव दङ जायहा जिसु ख्रिस्ट'खौ मोनबाय बिहा गोथाङा दङ जायहा जिसु ख्रिस्ट'खौ मोनाखै बिहा गोथाङा गैया जोङो जहननि एक जहननि फार्स्ट अध्याय जोङो बेखौ नायनि एक जहननि फार्स्ट अध्याय 11 पद आरो 12 पद जों बेखौ जों फरायनानै खोनासंनि एक जहननि फार्स्ट अध्याय 11 आरो 12 पद बेवहाय जहना मा साखि होदों जों खोनासंनि साखि होनाया बेनो इसोरा जोंनो जोबनो गैयै गोथांखौ होबाय आरो बे गोथाङा बिनि बिसा हौवानियाव दङ बिसा हौवाखौ मोननायहा गोथाङा दङ इसोरनि बिसा हौवाखौ मोनैहा गोथाङा गैया जायहा जिसु ख्रिस्ट'खौ मोनबाय बियो जोबनो गैयै गोथांखौ मोनबाय जोबनो गैयै अननायखौ मोनबाय जोबनो गैयै जिउखौ बियो मोनबाय बेनो जिउमोन बे गोथाङानो जिसु ख्रिस्ट'नियाव दङ बेनिखायनो जोङो बयबो मानसिया इसोरनि रावाव बयबो मानसिया इसोरनि रावाव गावखौ डेडिकेट खालामो गावखौ जोङो अभिषेक खालामो इसोरनि बाथ्राजों जे बाथ्राखौ जोङो स्कुल कलेजफ्राव जों मोना स्कुल कलेजफ्राव जों मोना सांसारिक जिबनाव जों मोननो हाया नाथाय बे बाथ्राखौ अनलि फर जिसु ख्रिस्ट'नियावल' मोननो हायो बे संसारनि गासैबो जोबलांगोन बे संसारनि गासै मानसिफ्रा जोबलांगोन रावा थागोन मानोना बे इसोरजों लोगोसे बे रावानो नोंखौ मोजां गियानि गुनि खालामगोन आरो बेनो नोंखौ जोबथारनायाव इसोरनि खाथियाव दैदेनलांगोन बेनिखायनो बेनो जोंनि मोनसे मोजां इसोरनि गिफ्ट दान जों बयबो मोजांखौ सोलोंनो जों बयबो इसोरनि रावाव गावखौ दैदेननो जोङो इसोरनि रावखौ मिथिबाय इसोरनि रावा जोबनो गैयै गोथां जायखौ नों जोनोम जायैनि सिगां बियो दंखायोमोन नोंनि जोंनि बिमा बिफा जोनोम जायैनि सिगां बे रावा दंमोन गासैबो मानसिया जोनोम जायैनि सिगां बे रावा दंमोन इसोरनिमोन बे इसोरनिमोन हाजार हाजार जातिफोरनो हाजार फोलेरफोरनो इसोरा बे बाथ्राखौ गाव गावबागाव इसोरखौ खुलुमनो सोलोंनो गियानि गुनि जानो मानसिफोरनो बे मोनसे गेदेर मोनसे इसोरनि गिफ्टमोन बेजोंनो गोबां हाजार मानसिफोरा मोजां मानसि जाबाय गियानि गुनि जाबाय जों बयबो बै मोजां आसनाव सहैगोन बेनिखायनो इसोरा बे बाथ्राखौ जोंनो होनाया मोजां आसनखौ आवग्रिनो थाखायसो जोबनो गैयै गोथांखौ मोननो थाखायसो जोबनो गैयै इसोरनि खाथियाव सहैनो थाखायसो जोङो गोजोननायाव थानो थाखायसो रंजानाय जिबनखौ जोंनो इसोरा होदों बेनिखायनो जों बयबो जिसु ख्रिस्ट'निखौ खुलुमो जिसु ख्रिस्ट'नि बाथ्रायाव जों गावखौ डेडिकेट खालामो इसोरा बे बाथ्रानि गेजेरजों जों बयखौबो बोर होदों जिसु ख्रिस्ट'नि मुङै गोजोन्थों।